हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ सानबाल'सै जिअ'टेक खालामनाय एबा सार्भे खालामनाय दा बेखौ हागोन ना हाला एबा नोंथांमोना सार्भे खालामाखैबा मा अपसन दङ बेनो जाबाय गोदान सरकारिनो PMAYG दा बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो गोदान लेटेस्ट आपडेट फैगासिनो दङ सरकारि लन स्किमनि सायावबो एबा सरकारि साख्रिनि सायावबो नोंथांमोना जेब्लायबो बड' जब इनफ'आव मोनबाय थागोन दा बिदिबा गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव आरो लोगोसे जों फैनाय लोगो लोगो दायो मोनबाय जे अफिसियेल वेबसाइटआव दा नोंथांमोना गोबां खोनाखादों जे अल आसाम PMAYG गोदान सरकारि न'नि सार्भे जागासिनो दङ दा नंमारगौ बे सार्भेया सोलिगासिनो दङ आरो जायफ्रा सार्भे खालामदों बिथांमोनखौहाय ओरैबायदि दायथ' होनाय जादों जे दायो गामि थांनानै डाटा कालेक्सन आरो बेखौ खालामदों SRLMनि केडार्स जायनोखि ग्रुपखौ नायो बेनो जाबाय ओरैनो जों मिन्थिगौ जे जिबिका साखि होननानै थ' बिथांमोनखौहाय गामि ओनसोलाव थांनानै जास्ट स्टेज 1 एबा सेथि खोलोमनि थाखाय जास्ट डाटा कालेक्सन खालामनाय बिथांमोनखौहाय माने बिबानखौ होनाय जादों एबा दायित्वखौ होनाय जादों आरो दा बेखायनो गामि थांनानै बिथांमोना गावनि मोनसे एप्लिकेसन दङ एक्सट्रा ID होनाय जादों बेयाव बिथांमोना सार्भेखौ खालामदों डाटाखौ सोनाय जादों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव जाहाथे न'खौ मोननो हायो जायनोखि क्राइटेरिया गोरोबगोन बिथांमोनखौहाय होनाय जागोन नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव ला जे जिबिका साखिया हाबनाय लोगो लोगोनो नोंथाङा न' मोनमारगोन बे नंथ'वा मानोना बिथांमोना खालि डाटा कालेक्सन खालामगासिनो दङ उनावहाय बेखौ नायबिजिरनानै फिन खनसेबाव ब्लक अफिसनिफ्राय नायनानै मोनसे गावसभा खालामगोन गासैबो BCTC लेभेलाव एबा पन्चायत लेभेलाव गावसभा खालामनानैसो बेयाव थांखि लानानै माखासे थांखि लागोन आरो जायफ्रा मोनथावगौ बिथांमोननाव थांनानै फिन खनसेबाव जिअ'टेकिं खालामगोन एबा जिअ'टेक खालामगोन होमबासो एप्रुभ जागोन आरो दा 31 मार्चआ बिनि लास्ट डेट बेनो जाबाय डाटा कालेक्सना अके दा बिनिफ्राय जायनोखि जिबिका साखिफोरा खालामगोन बे जाबाय 31 मार्च अफिसियेलि नाथाय बे लास्ट डेटआ बारायनाय चान्सआ दं मानोना गासैयावबो 31 मार्चनि सिगां हायाबो जानो हागौ दा बेखायनो जुदि नोंनाव थाङाखैबा दसे नेथ'बानो जाबाय आरो जुदि थांथाराबा मोनसे गोदान अपसन होदोंमोन बेनो जाबाय आसाम स्टेटआव जुदि सोरनाबा थालाङोबा बेखौहाय फोसावखादोंमोन बेनो जाबाय सेल्फ सार्भे दा बेखायनो स्क्रिनाव खारबाय थादों मोनसे आवाज प्लास मोनसे एप्लिकेसन दङना बेखौ डाउनलड खालामनानै बेयाव खालामनो हागौमोन नाथाय दायो बर्तमान रावबो नोंथांमोना सेल्फ सार्भे खालामनो हाया मानोना डिस्ट्रिक्ट अपसन फैथ'नाय नङा एबा एक्टिभ खालामथ'वाखै आइडिखौ आरो दा स्पेशेल आइडिया जायनोखि जिबिका साखि बिथांमोनासो माने मोननाय जादों बेनिफ्राय दायो फार्स्ट स्टेजखौहाय बिथांमोना आपल'ड खालामदों नाथाय गासैबो रायजो राजाफ्रा नेक्स्ट लेभेलाव हागोन जेब्ला सरकारा बेखौहाय एलाउ खालामो जे सेल्फ सार्भे खालामनांसिगौ होननानै जुदि थालाङोबा जुदि नोंथांनाव थालांदोंब्ला नोंथांमोना बेखौहाय माने जनायनो हागोन जे गोजौ लेभेलाव 31 मार्चनि उनाव जे नोंथाङा जुदि थालांमारोब्ला अब्ला भिडिअ'नाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बा दायोबो नोंथांमोना खालामनो हागोन जे मानो फैयासै होननानै दा बेखिनि टेनसन गैया नोंथांमोननिया गोदान सरकारि न'खौहाय जायखिजाया नोंथांमोना सार्भे खालामजाथार मानोना सार्भे खालामजाबासो नोंथांमोना मोनगोन जुदि सेल्फ सार्भेयावबो थालाङोबा नोंथांमोना मोननाय नङा बेखायनो गासैबो नोंथांमोना रेडि थाबानो जाबाय आरो ब्लक अफिसाव थांनानै नोंथांमोना दाबो खोन्थानो हागोन जे जों गामियाव बा जोंहानाव थाङासै जोंहा न' मोनथावगौ एलिजिबोल अब्लाबो जोंनाव हाबासै होननानै नोंथांमोना कन्टेक्ट खालामबा जानो हागौ नोंथांमोनाव फिन खनसेबाव थिनहरनायनि चान्सआ दङ आरो दा बेनो नोंथांमोना बुजिबाय सेल्फ सार्भेया दायो जाथ'वाखै जेब्ला जायो नोंथांमोना चेनेलाव भिडिअ मोनगोन खुनु टेनसन गैया बेनिफ्राय मोननैसो कमेन्ट्स फैदों जे जिबिका साखिफ्रा जोंहानाव हाबासै बा सार्भे खालामासै नाथाय मोनसे क्राइटेरिया गोरोबाबा नोंथांमोनाव थांनायबो नङा जेरै हमना ला गिदिर न' दंखायोबा एबा सरकारि न' मोनखाबायबा एबा नोंथांमोना साखा खब्रै गारि गिदिर दङबा किजानि क्राइटेरिया गोरोबा नालाय दा बिथांमोना बेयाव हाबाखैबो जानांगौ आरो दा बे जाबाय माखासे क्राइटेरियानि सायाव दा बेखायनो माखासे थांखि लाबावगोन दायो फाइनाल स्टेज नङा नेक्स्ट लेभेलाव आरोबाव ब्लकनिफ्राय थांखि लानानै एप्रुभ खालामनानैसो नोंथांमोनखौ गोजौआव दैथायहरगोन एन्ड सेंसन नोंथांमोना लेटारखौहाय उनाव मोनगोन आरो दा बेखिनियानो जे नोंथांमोननि PMAYG सरकारि न'नि माखासे डिटेल्स बेसिकनि आरो गोदान चेनेलाव आपडेट मोनगोन सानबाल'सै नोंथांमोना थाबनो खालामजादो सार्भेखौहाय आरो जुदि थालाङोबाबो उनावहाय सेल्फ सार्भे फैयोब्ला गावनो जिनोखि गोरों दङना मबाइल दांनो गोरों बिथांमोनानो खालामना होनो हागोन न'नियानो आरो दा बेनो 2026नि सिगां न'खौ मोननायनि चान्सआ दङ बेनो जाबाय गोदान सरकारि न' दा भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेनो जाबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव